सोरनिबा गाबनायाव फालि जानानै हुगारहैनाय बिसोर सासे मानसिनि मावनांगौ मोनसे दायित्व। गिबियावनो आंनि बे चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थाग्रोबाय। नैथियावनो जाहैबाय दिनै जोंनि बर' हारिनि माखासे बेले बेजे जानायजों लोगोसे गोबां मानसिफ्रा दिनै गोबां दुखुआव दं। बिनि थाखायनो आं जाय बिथांमोना दाख्लैनिफ्रायनो जों मिडियायाव नुबाय थादों जे गोबां सोरबा गाबदों, सोरबा बिदिनो न' सिफाय जानाय, सोरनिबा बिदिनो उन्दै उन्दै गथ'फोर थानो थाखाय खस्थ'। बेखौ लानानै दिनै आङो मोनसे गोसोआव सानखांनाय फैदों जे जोङो जोंनि थानायखौ नायोब्ला आरो बिथांमोननि थानायखौ नायोब्ला बिथांमोना बिराद दुखुआव दङ। मानो होननानै बुङोब्ला जोङो मोजां जायगायाव थानानै बिसिनि दुखु खस्थ'आव थानायखौ नायनो हायैलाय बिथांमोननो आं जाखिनि आंनि हानाय बायदि केपासिटि बेखौ बिथांमोननो आङो दिनै प्लास्टिक आरो माखासे माइरं दिनै आं बिथांमोननो लाबोदों। दिनै आङो बियो आंनि थाखाय जथेस्थ' नङा, अब्लाबो दिनै बिथांमोना गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों थानायलाय बिथांमोनखौ आङो जाखिनि हायो आं बेखौ सहायखौ होफैदों। आरो बेखौ जे आं होफैदों बियो सोरबा राजनितिकनि सोरबा लिडार बा सोरबा गोनां गिदिरखौ सोरखौबा माइनास खालामनाय बे नङा। बियो जाहैबाय गोसो जायोब्ला मानसि मावनो हायै जेबो गैया। मानो होननानै बुङोब्ला जोङो बयबो होनो गोसो जायोब्ला जों होनो हायो। बिनि थाखायनो सोरबाफोर जुदि आरोबाव बेफोरबायदिनो होनो गोसो दङब्ला बिथांमोननि गाबनाय आरो बिथांमोननि दुखु खस्थ'आव थानाय बिथांमोनखौ सहाय होफैनो थाखाय आं खावलायदों। आरो जे बुस्थुखौ दिनै आं होफैदों बे बुस्थुआ आंनि माबा मोनसे सोरखौबा बखिनाय बा बुंनाय आरो राजनितिकनि बेलायाव थांनाय बिदि नङा। अननानै आंखौ गाज्रि मोननो नाङा। जोंनि दिनै लिडारफोर दङ, सारमोन बिथांमोना दिनै सोरनिबा दुखु जाफानाय आरो सोरनिबा गाबनायाव फालि जानानै हुगारहैनाय बिसोर सासे मानसिनि मावनांगौ मोनसे दायित्व। दिनै जोङो बेफोरबायदिखौ मावनो हायै जेबो गैया आरो जों मानसिया मावनो हायै जेबो गैया। बिनि थाखायनो आं बेखौ फिसा बुस्थुखौ आं दिनै लाबोना आं दिनै बे दुखु खस्थ'आव गोग्लैनाय मानसिफोरनो बे बुस्थुखौ आं होफैनाय जादों। आरो बेखौथ' आं फ्राय सिन्था खालामदों जे गोबां मानसिफ्रा बिदिनो हादानाव थानायाव सिगांनि बेलायावबो जों नुदों नुनाया, अब्लाबो माने बुस्थुआ जादों जाहैबाय बिथांमोनखौ होयैनि सिगां बिथांमोननो मोनसे इनफरमेसन होनानै बिथांमोनखौ एसे साइड जाहोनानै बिथांमोननि माखासे बुस्थुफोरखौ दिनै माबा मोनसे खालामनो गोसोबा खालामनो हागौमोन। दिनै आं बेखौल' मोनसे दुखु मोनदों जे बिथांमोननो इनफरमेसन होआबालानो बिथांमोननि सोरनिबा आं खोनानायाव सोरनिबा माइरं खामदों, सोरनिबा जि जोम खामदों, सोरनिबा थोरसि लथा खामदों होननानै आं खोनादों। दिनै बेफोरबायदिखौ माविनि सिगां इनफरमेसन होनानै जाहाथे बिथांमोना मावोमोन जों दुखु मोनदों। आरो जोंल' नङा, बिसिबां मानि बे चेनेलखौ नायगिरि बिथांमोन आरो दस्रा जाथिफोरनि दस्रा जायगानि मानसिफोर जोंनियाव बिसिबां आसामाव बिसिबां मानि चेनेलखौ नायगिरि बिथांमोना दिनै नुनानै बयबो दुखु मोनदों। आं बेखौनो खावलायनो सानदों जे बिथांमोना जाहाथे थानायनि बेलायाव माबा मोनसे सरखारनिफ्राय अनसुंथाइ मोनो आरो बिथांमोननि जि दुखु दाहायाव दङ, सोरबा फरायनाय गथ', सोरबा बिदिनो जि जोम खामजानाय, सोरबा बिदिनो माइरं दैरं खामजानाय, बिथांमोननो जाहाथे बयबो थांनानै अननानै जाहाथे जाखिनि हायो बेखौनो जाहाथे बिथांमोना होयो। दिनै आं मोनसेल' खोथाखौ आं सानो आरो आं मिडियायाव बारंबार आं बुंबायबो थायो। दिनै सोरबा बायदिया धोनि मानसिबाबो दिनै सोरबा गैयि मानसिखौ अनसुंथाइ होयिखौ आं मालाबाबो बेखौ आं धोनि होननानै साना। आरो जाय मानसिया गावनि पकेटाव थानायखौ माखासे दोननानै माखासेखौ जुदि होयोब्ला बेखौसो आं माहाजोन धोनि होननानै आं सानो। मानो होनना बुङोब्ला जोङो धोनि थाखा फैसाखौ नाया, जों मानसिनि गोसोखौसो नायो। आरो आंल' नङा, अनेक मानसि दिनै जोंनि जाय मानसिफ्रा बर' बिमा बा जोंनि जाथिनि हारिनि बर' हारिनि मानसिफ्रा गासैबो बिदिनो जोब। आरो जाय मानसिफ्रा धोनिल' खिन्थु गोसोआ गुसेब, खिन्थु गोरिब खिन्थु बिनि गोसोआ गुवार, बेखौनो बुंनो खावलायनो सानोदि बिथांमोनाबो जाहाथे दिनै आं जेरै होफैदों बेफोरबायदि जाहाथे बिथांमोनाबो अननानै एसे जा हायो बेखौ होयो। आरो आं होनायखौ आं दुग्गानाय गोसो आं खालामनानै लाया। मानो होननानै बुङोब्ला आं बेयावल' होआखै, आं सारिय'फाले जोंनि BTC
BTC आव जेरावखिया प्रब्लेमाव दुखुआव गोलैया मानो आं बेयावनो बिथांमोनजों थाङो जगाजग लाहैयो आंनि मोनसेल' थांखिया बेनो जे आं रायजो राजाजों अरायसम थागोन आरो रायजो राजाजों आङो सोरनिबा गाबनायाव आङो फालि जानानै आं मेगननि मोदैखौ आं फुगारना हैगोन बेनो आंनि मोनसे थांखि होननानै आङो अरायसम आं नाजालांबाय थागोन आरो आं आवगायलांबाय थागोन आरो आङो सिगाङावनो गिबियावनो बे चेनेलनि नायगिरि बिथांमोननिसिम आखाइ खजबनानै आङो खावलायो आरो आंनि गोसो आंनि हादानि जानानै आं गासैबो निसिमावबो आंनि अननाय सिबिनायखौ आं सिगाङाव जासिग्रोयो आरो आङो सानाखैदि मालाबाबो बे बिथांखौ बेबायदि सहाय होफेरगोन बिथाङा इसिबां मानि गावनि दंनायनिफ्राय होफैदों जों बिनो मा होफिनो जोंहा जेबो गैया बेनिखायनो आं खावलायोदि रायजो राजा जोंनि हादान एरियाखौ सानसे समाव बियो जोंनिफ्राय माबा मोनसे सहाय सुजुग बियोब्ला जों बेखौ सहाय खालामनांगोन आं बेखौसो सानो आरो जोङोदि बेबायदि सासे बेक्तिगतआ बेबायदि सहाय होनो हादों जोंनि BTC आव बेबायदि सहाय होनो हाग्रा सोरबाफोर दं नामा जोंजों सोरबा गोजांफानो हाग्रा मानसि दं नामा आं बेखौसो खावलायनो सानो आरो बिथाङादि जोंनि गोजांनायखौ गोजांफानो हादों जोंनि उखैनायखौ उखैफानो हादों आं बेखौसो अननो ओंखारो रायजो राजानि जानानै आं दिनै अनखांदों बे बिथाङा गावनि पकेटनिफ्राय रां गारफैदों बेवहाय जोंजों गोजां जाफादों जोंजों बुंनो थाङोबा जोंजों प्लास्टिक गिजियाव दिनै एरसोनानै उन्दुफादों बिथांनि गोसोआ बिथां बायदि अनग्रा जोंखौ सोर दं बेनिखायनो आङो खावलायो रायजो राजाखौ उननि समाव बिथाङा जेन रायजो राजानिफ्राय माबा मोनसे सहाय बियोब्ला जों बिथांखौ नायालाबानो थानो हानाय नङा बिथांनि गोसोखौ जों अनालाबानो थानो हानाय नङा बेबायदि बिथां बायदि गोसो सोरबा दं नामा जों खावलायो जोंनि गोजांफानायाव सोरबा गोजांफानो हानाय गोसोनि मानसि दं नामा दिनै आं खावलायो बिटिआर सरकारखौ जोङो गोबां जोङो न' बां सिफायजानाय हिसाबै धोरोम सिफायजानाय जोंनि आइ आफा जोङो जेबो रोंगौथि गैयै हिसाबै जों गाज्रि बुंफ्लांबाय रागानि खेथ्रआव जों मोजांबो बुंबाय गाज्रिबो बुंबाय जोंखौ जेन निमाहा होनो हायो जों मानसि हिसाबै निमाहा होलायग्रा जों मानसिया जुदि निमाहा होलायनो हायाबा जोंखौ मा होनगोन जोङो मानसि हिसाबै निमाहा होलायनांगौ बेनिखायनो आं खावलायो जोंनि रायजो राजा आइ आफाफोरा जाम्बा जाम्बिया सोरबा माबा मोनसे बुंफ्लांबायब्ला जोंखौ निमाहा खालाम हादान हिसाबै आरो दिनैसिमावबो सरखार हिसाबै जोंखौ नायफैयाखै थारैनो जोंखौ टारगेटसो लामारदों नामा जों बेखौसो सानो मा सानदों दिनैसिमावबो नुजाफैयाखै जोङो जिखिया खालामजाया मानो बुथारजाया मानो जों दिनै बिनिफ्राय जों खारा मानोना जोङो बर' जाथि जोङो ट्राइबेल हिसाबै जोङो बेहायनो जों थांनानै थागोन जोंखौ बुथारखांनायनि उनावसो जोंखौ होखारना मायो बे बिसिनि खोथा जोंखौ बुथारखांनायनि उनावसो गुबुन जाथि झारखान्डनि पाकिस्ताननि बांलादेशनि मानसिखौ दोनफैना मायो बे बिसिनि खोथा जुदि आखाइ नांगौब्ला जोंनिफ्राय आखाइ मोननाय नङा बिसोर जोंखौ अनसायाब्ला जोंखौ जुदि अननो रोङाब्ला जुदि बिसोरनो जुदि आखाइ नांगौब्ला जोंनि आखाइखौ नाङाब्ला झारखान्डनिफ्राय मानसि दोनफैदों बिसिनिफ्राय आखाइ मोनगोन बांलादेशनिफ्राय मानसि दोनफैदों बिसिनिफ्राय आखाइ मोनगोन जोंनिफ्राय खिन्थु आखाइ मोननाय नङा जोंखौ बेबायदि निहाथ जोंखौ जुदि अननो रोङाब्ला दिनै सासे बेक्तिया जुदि गावनि दोहोननिफ्राय गारनानै जोंजों गोजांफानो हादोंब्ला बिसोर सरखार जानानै दिनै मानो गोजांफानो हायाखै जोंनि बेखौसो दिनै सेथियावनो हामबाय होनदों दिनै फंबाय आंनि फिसालाफोर जानाय बायदि जोंखौ बेबायदि दुखुआव गोग्लैना थानायखौ दिनै बिथांमोना दुखु मोननानै एबा सानखांनानै जोंखौ नायगिदिंनो फैदों बेवहाय बिथांमोनखौ इनायनो हामबाय होनदों आरो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बिथांमोनखौ आङो हामबाय बावनायजों लोगोसे आरोबाव आं बेखौनो बुंनो हास्थायदों दि दिनै जाय बेक्तिया जोंखौ अनखांनानै आरो बेबायदिनो गोबां निउसफोराव नुनानै आरो बेबायदिनो जोंनि गाबनाय जोंनि गथ'फोरखौ गोदाव सोराव नुनानै दिनै जोंनि उखैना थानायाव बिथांमोना दिनै सानखांलायनानै जि जोंनो बेबायदि तिलपार आरो रेसन जोंनो थाखाय लाबोदों बेखौ जों जेन बिथांमोननो होफिनो जोंहा गैया जेबो जोङो दुखुथिया हावरिया आरो बेबायदिनो जोंनि बे 2 नं कालबारि आरो गलगलखा गामियाव दिनै उन्दै फरायफुनाय गथ'फोर दङ जों बिथांमोनखौ फरायहोनो थाखाय जोङो स्टाडि खालामहोनो थाखाय जोंहा न' बां गैया जि तिलपार जिलाब जिथाब जेरै जिसिपिदो गाग्लोबना गालांनाय बेयावनो जोङो उन्दै गथ'फोरखौ लानानै जोङो बेबायदि फरायसालियाव थांहोनो हायाखैब्लाबो जोङो लानानै दङ आरो बेबायदिनो क्लास 10 क्लास 9 फरायफुनाय गथ'फोर दङ दिनै एगजाम खाथि मेट्रिक आनजाद नाथाय बिथांमोना स्टाडि खालामनो बेबायदि जायगा मोनाखै बेयावहाय जोंनि जि बिटिआर सरकारफोर दङ बिथांमोना जे अनखांनानै जोंनो जि नांगौफोरखौ बिथांमोना अनखांनानै होफैयो बेयावहाय आं अननानै खावलायदों बिथांमोनखौ गुरैहै